अमनि बेसेबो जों साना थांगा प्रथमनो जों लाइबुमा सिका जों कक बरकबाय 13 जना MLA नो जों समाय थांखा मानि ककबाय त्रिपुरानि लाइबुमा अमते याहाय कोनो कायसाफोनो ताबसुक जरा उंयाखो जोंनो फैदे लाइबुमा सिका बुबागरेन तैफांबाय एबं मिया जोंगाबो प्रुफ फायका जे जों माना ककनो बोसक जों सन्मान खाय बोसक हामजा अब जों उनको खायका एकाय जों जेहेतु चिनि त्रिपुरा सारनो स्पेशली जोंनो भोट दिवै कप्लाय खायका मोसक भोट गोबां खायै एकाय जों चिनि दफानि बागै चिनि हानि बागै जों कक सानाय जों सामुं टांनाय चिनि आमचाइनो मास्टर प्लान नि बिसिंते रूट मैप नि बिसिंते बोतिखाय डेवलपमेंट खालायमान चिनि आमचायो ऑफिस लो बोतिखाय सेटअप खालायमान और रेसिडेंशियल स्कूल लो बोतिखाय खालायमान एका अमरंनो तैनो जों वानसुकनाय एका मरं तैनो जों सामुं बटांनाय गाय चिनि दफा एबं चिनि हानो जों जुदि याफा तैयै नायकलनान हिंगाखाय ऑफिस लो सेटअप चिनि आमचाय सिगां जों खालायनो नागोनै आंहा वानसुगो साजों केनालको 13टा सिटसे MLA आफायमाना ओंखायनो कनलि 13टा सिटसे डेभलपमेन्ट नि वानसुनाय ते गोबां मा सिट दंखौ बुकचा आ सिट दं ना चिनि वानसुमा तो सुरु 13टा सिमिया बले सारा त्रिपुरान बरक हयतो कोन जागा कप्लायमै मानो हयतो कोन जागा केसे नुंखा ताते संगार गोबां बुट माखा आरो मत त्रिपुरा सातंगो एका बंना आमचाइनो तैनो चिनि वानसुमो सुदु जों जिदिमा जागा सिमनो तै वानसुगिया सारा त्रिपुरानि जेखाने चिनि बरर उखलग उसुरि तंखा ताबुबो मानथाय सेबलाजा कंखो ताबुबो तै काहामा नोंयाखो फेरें चातिबो ताबुबो माइन्याखो अमते आमचाइयो थांगै जों बंनि सामुं टांनाय एबं नायनाय जों आरो थांगै 13 जना MLA थांगै जों सामुं टांगैनाय एका आबुनि बागै कोनो वाना नाकरे जों सुदु जिदिमा 13टा MLA जागा सिमनो जों सामुं टांगिया जेखाने चिनि बरर डिप्राय पुं तंगो मानथाय सेबलाजा तो जों आरो नि लुकुरंनि कगनो वानसुगिनो जों सामुं टांनाय हामबायसो आरो ताबुक एकलं सिमनानि खरंताम तंनाय अधिवेशन निखा जोंतो बुबाग्रानि लिडारशिप जों 13 जन MLA उनि माका अब सुदु बुबाग्रा खामानि बागै दं अब हमबो बुंगो जों बुबाग्रानि दागि बुंबाय न गोसोखौ सामुंनो गोसो गायनाय मिया तो नरो बुबिमानफोरा सिरि काका साका जों बेखौनो ककबाय सिनि मानिखौ जों समाय थांखा ओमफ्राय जों बुबाग्रा बाय जों माहायकेन मिलिवैते गोसोखौ सामुंनो माखायदो विधानसभा बिसिं जों बबो साबजेक्ट पे जों कक सालायनाय अब जों चिनि लेजिस्लेचर आरो चिनि आलादा जों बिरोधि दल बा जों अपोजिशन लिडार चिनि नाय डेप्टी लिडार दंनाय बाकी चिनि जे MLA रक होयो जों कक सालायनाय चिनि हुइप दंनाय आ हुइप बिसिनो संगा जागा जों 13 जन MLA ते चिनि बुबाग्रा सह बाकी चिनि सिनियर लिडार जों बिसिनो चिनि स्टेट तामौनाय अब जों जाफायनाय सर अधिवेशन अधिवेशन 24 तारिख चंगाई 24 तारिख 25 26 बंद तंगाई 27 28 दिन चिनि बजेट अधिवेशन ने आज जागाव जों जै मानसा जों त्रिपुरा सारकनि जे एबेंजा दंमारो चिनि एडिसि आमचायो जे तुइनि अबाबरो उइ दंमारो फैयो जों अलरेडी क्वेश्चन दंमारो इजा नायगेराना बिसक चिनि त्रिपुरा सानि क्वेश्चन सोलियो बर आदिनो और हिंदीनो स्पीकर एलाउडी आमनि डिपेंड थानाय जुदि चिनि क्वेश्चन चिनि सुनु दे एलाउ करे आपने तैबो जों तांनि चिनि त्रिपुरा सानि बक्सखौ नाव आमनो एलाउ करे ना आको रुनो तैबो जों कक नारबाय विधानसभानि कैसे गरिनो आइतो विधानसभानि कैसे रुल्स दे आजागा गोबां मेंटेन खालामनांगौ गोबां शब्द जाबाय बस आरो मेंटेन खालामनांगौ आइनो चिरिखौ कक साव मैसिया जों पॉइंट टू पॉइंट कक सावि चिनि त्रिपुरा हानि त्रिपुरा सावनि बागै जों आजागा जों हामख्रायनि बागै जों तिमी 18 मार्च को पिछालो चिनि आमचानि न खरबनि MLA एकलं सिंगानि गाव एकलं सिंगाना नरेन खरबसा बंगे 24 नामचंद्रका दिनि MLA माननानि याबलो आमचानि खरबनो न खाका हामिया थानानि पान्दा खालाय गाय ओ लुकुसनि बागै नंनि काम कम जानो लुकुरावनो अबनो साकाता सिंगरो चिन लेक्सार खोनाखा जों लुकुरावनि बागै जों गणतन्त्र रायदाव जों लुकुरावनि फानबाय न MLA नि मानका बुबाग्रा लिडारशिप जों लुकुरावनो साका गावनि केबें बुं साले गावनि जेखुनु गायसि गावनि जेखुनु सुखे दुखे दुखनि जराव सुखे जराव गावनि आंनाय हिसाबै
এই जों Khoroknwi MLA এই চিনি বড় মনে এমডি ছিল তখন ওরা ছিল তো অনেক লাকি আসলে প্রিন্সিপাল Khoroknwi MLA প্রজেক্ট খরচা এমডিসি ওমাহাই খুব কম নঙ্গো এই চিনি কাকাবো চিনি ডেভেলপমেন্ট বাদে চিনি ডেভেলপমেন্ট বাদে गोबां मानसिफोर गेलेनाय आबनि लोगोसे जों सुदे सिना सिमिया जों सुदे रामचंद्र का सिमिया सारा त्रिकोणनि प्रिपारेशन होगानो जों बक्सानाय कारण आज जता जागावनो जों प्रिपारेशन जों 42 टा केन्द्र आबन बागनो चिनि प्रार्थीनिबो कारण बोसोरनि चिनि बिसि इलेक्शन आवबो जों आजाबाव जों प्रार्थीनि जों अप्लाइ खालामनायसे चिनि गुवाहाटीनि जों पार्मानेन्ट सल्यूशन खालामनानै आसामाव जों